नायाबो नाथुर गोजायखौ फोराननो दोनदों दा फोराननायखौ खिथानोसै आरो आङो। हेलौ लोगोफोर, आंनि बे खौथायाव इउटुब चेनेलाव गोसो गोरबोयै खुलुमहरग्रोनाय जाबाय। ओमफ्राय दिनैहाय मोनायाव मानि थाखाय भिडिअ लाबोदों होनोब्ला ना लायदोंमोन ना जोङो, ओमफ्राय बे नाखौनो दा लोगोफोरनो एसे शेयार खालामनो होननानै फैदोंमोन आरो। ओमफ्राय दा लोगोफोरनो खिथालांबाय थानोसै। ओमफ्राय आंनि भिडिअखौ मोजां मोनोबा लाइक शेयार आरो साबस्क्राइब खालामनानै गालांदो आरो लोगोआव सोरबाफोर गोदानै दङबा। ओमफ्राय बे मोखांखौ लाबाफोर नोंसोरो थुमफ्ला नङा होमबा नायलांदो थ' बिदिब्लालाय ना लायदोंमोन आंहा दिनै दैयाव ना गुरनायाव नै बामियानो फार्स्टआवनो दै गाहायग्रोमोना जेखाइ होग्रोमोना बामि गिदिरानो ख्लब हाबदों। जा गोसोखौ मोजां मोनथाराहाय आं। आया बामिखौनो नै हासिनो बावदों, मेंलाय लांबाय। नायाबो नाथुर गोजायखौ फोराननो दोनदों दा फोराननायखौ खिथानोसै आरो आङो। नाथुरखौ दा फोरानबाय नै, नाथुरखौ फोरानबाय आरो थास' आथिंजों जानो मोजां जासिगोन। एन्जर बेदरजों जादों। लोगोफोर ओंख्रिया मोनखां ओरिखांदां ओंख्रि हायनोसै बामि थुख्रासे होनोसै आरो ना नै बयबो मोनजाजोबनायनि साबबाल'खा बिहाव बिखुनजो बोराय फिसाला आंल'खा दालाय साथामनि हायबाय आरो नै फिसालाया बुरजा लाबोदे आयै होननायखाय नायाबो जा मोजां गाखोनानै होखादों। ओमफ्राय बेखौनो दा संबाय बिदै जेम जेमनो जेबो होलायथारासै आरो आंहा नै आयु रेडि हायखाबाय आंहा। ओमफ्राय मेंबायबो जानोसै ओंखाम हायनानै दोनखाबाय आरो साबा दा हानैल' जाथोंसै। ओमफ्राय जाग्रोनो थिननायखाय जाग्रोनोसै आं ओंखामखौ। ओंख्रिया दहाय साननि जारिजों ना गोरानमोन आरो बेबो ओंख्रि संस्लाबनो हायैनि ना गोरानजों जारिजोंनो रैसि फुदुंनानै गालांदोंमोन आङो। ओमफ्राय नैबे बिहावा हा जावहैनायाव फायखानानि हाखर जावनायाव एन्जर मानै मोनबोदों नै गुदुङाव, बेखौनो दा बिहावा अन्थाइ बाजाबजों संबाय लोगोफोरनो। माबायदि बेदरा जानायनोसै आङो दे फिन्दाखौ जाबा ओमफ्राय लोगोफोर भिडिअखौ बेखिनिल'मोन। ओमफ्राय रडआवसो लानाय जादों आरो भिडिअखौ। ओमफ्राय ना गुरनायाव केमेरा हमग्राबो गैया। ओमफ्राय नाखौलाय गुरहैदोंमोन अयथासार गोजान थांनांगौ ना, जायगायाव दै गैया, जोंनि जायगायाव दैसा गैया आरो। ओमफ्राय दैखरफोरालाय दङ न' होमबाबो खायफा बायदिया बांद्राय न'खराव जानो गैयैफ्रा गावबागावनाव दै गैया आरो न'आव रोगा जानांगौ लोगोफोर। उफाय गैया मा खालामनो, जिउखौ फोथांनो थाखाय रोगानानैबो जानांगोन, अबावबाबो लायनानै जानांगोन ना लोगोफोर, नङा होनबा? बे भिडिअआ बेखिनिल'मोन। बाय बाय।